खुलुमबाय थांनाय 21 आरो 22 मे शनिबार आरो रबिबार खालि जालांनाय डिआइडि लिटिल मास्टार सिजन 5 आव गासै रायजो राजाया आंनि फिसाला नबजित नार्जारीखौ भोट होनाय थाखाय साबायखर बावहरबाय आरो फैगौ 28 आरो 29 मे शनिबार आरो रबिबार खालि भोट होनानै देरहाहोनो थाखाय गासै रायजो राजानि सिङाव आरज गाबहरनाय थाबाय। खुलुमबाय। जय बर' हारिनि जय।